ओमफ्राय लोगोफोर आङो क्रिम फुननायखौ माने एसे उसुबिदा जायो आंना क्रिम फुननाय समावहाय ओमफ्राय आं हारसिं भिडिअ खालामनो हाया आरोना बिदिनो आखाइयाव जेनेबा नांबाय नालाय ओमफ्राय मबाइलजोंबो एसे डिस्टार्ब जानानै आङो क्रिम फुननायखौ देखायनो हाया आरो होनबाबो उनावहाय नायलांबाय था देखायलांबाय थागोन माबोरै बानायो बेखौहाय ओमफ्राय दा खानायखौ बेरायनो थाखाय रेडि खालामसै आरोना हारसिंना आङो ओंखायनो एसे थाब जाया जायो आरोना हारसिंबाथाय एसे डिस्टार्ब जायोना ओंखायनो मबाइलफोरखौबो भिडिअफोरखौबो लाजोबनो हाया आङो खानायखौ बानायनायनि सिगांनो बिदि गासैखौबो मोजां खालामनानै लाखानांगौ आरोना नङाबा एसे दिगदार जायोना बिनि थाखायनो बेखौहाय सिगां खालामनानै लाग्रो आरो फुजानि समना ओमफ्राय बयबो बिदिनो देलायो नालाय ओमफ्राय आं न'आव ओरैनो थास्लायस्लाय आं बेखौनो खालामो आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो न'आवनो खालामो ओमफ्राय आंना जेबो दखानबो गैया ओमफ्राय आं दखानबो होआखै ओमफ्राय आं न'आवनो जायखियो बेखौनो खालामना होयो आरोना गासिबो मा खालामनो बेखौनो खालामनानै होजोबो आङो ओमफ्राय आंना माने दखानफोरल' गैया आरो लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ ओमफ्राय जोबजासिम माबायदि जायो ओमफ्राय कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो माबायदि जादों लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ स्किप खालामालासिनो गासिखौबो नायजोबनांगोन आरोना होमबासो माबायदि जादों माबायदि खालामो बेखौ मिथिजोबगोन नालाय भिडिअखौ नायजोबदो लोगोफोर अननानै आरो जाय खालामजानो कमेन्ट खालामहरबानो जागोन आरो एसेल' लानानै बानायो नालाय ओंखायनो बिराद गोबाव सम लायो ओमफ्राय आरो आं मबाइलखौनो मोजां भिडिअ खालामनो हाया हारसिं रावबो गैया नालाय ओंखायनो एसे डिस्टार्ब जायो आरोना हानायखिनिखौ आं सबबाबो ससे बिदिनो खालामनानै होबाय आरोना सोरबा बुङो नालाय सोंहरो नालाय मा मावो मा खालामो बिदि होननानै ओंखायनो आङो बेखौनो खोन्थाबाय आरो बिदिनो आं बेखौनो मावो होननानै सोरबा बिदिनो बानायजानो फैयो नालाय ओमफ्राय आं बेखौनो बानायो आरो ओमफ्राय आं जेबो मावा ओमफ्राय बिदिनो बेफोरखौनो मावलाबायनानै ओरैनो थास्लायसै आरोना ओमफ्राय बेखौनो ओरैनो मावो आरो आङो बिराद गरमबोना बोथोराबो सान्दुं दुंनायजों गरम मोना ओंखायनो आङो सिंनि गानलाबायनानै थायो आरो बिदिनो न' नालाय माथो जानोना जेबो जाया ओंखायनो आङो फार्स्टनि बानायनाय आरोना बे फार्स्टआव बानायनानै बिदि जाबाय ओमफ्राय आरो सेकेन्ड टाइम मोनसे दंबावो ओमफ्राय बेखौ बानायबासो माबाजोबो नालाय बे फार्स्ट टाइमनि बानायखांनानै बिदि जाबाय आरोना लोगोफोर माबायदि जादों कमेन्टआव खोन्थाहरदो माबायदि जादों
ओमफ्राय नै लोगोफोर दायो सेकेन्ड क्रिमखौ फुननोसैलै आरोना ओमफ्राय फार्स्ट क्रिमजोंथ' फुनखांनानै खानायखौबो बानायखांबाय नालाय एबारहाय सेकेन्ड क्रिम फुननानै आरो बेखौबो बिदिनो बानायबावनोसै आरोना जोबजासिम नायलांबाय था भिडिअखौ होमबानो मिथिगोन। हारसिंबाथाय एसे खस्थ' जायो आरोना बिदि बानायनायाहाय ओंखायनो हारसिं खालामजोबनाय जायो नालाय ओंखायनो एसे देरिबो जायो आरो दायो आङो बानायखांबाय ओमफ्रायो मा होनो आङो स्ट्रेट खालामनायखौथ' होजोबनो हायासै ओमफ्राय नै खानायखौ आङो दायो एसे गोलाव गुसुं जायो नालाय बेखौनो समान खालामनानै होबाय आरो माबायदि नुदों खोन्थाहरदो लोगोफोर कमेन्टआव। बानायजाग्रानि महरखौबो नुवाखैना एबार नायदो लोगोफोर अनथावथावथार गथ'आ। जाबाय